मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय फ्रि फुटबल कचिं बेखौ 2 दान जोङो होदोंमोन। दा बेखौ 3 नं महनपुर थुलुंसि क्लाबजों लोगोसे सानजा सानजारि UBP आरो सिमेन्ट आनसलिक एबसुनि बानजायनायाव बे बेसेन नाङै 2 दान फुटबल कचिंआ दिनै जोबथा सान दिनै बे जोबथा सानाव जोङो जेनाखि कचिंआव जोङो मणिपुरनिफ्राय सासे कचार लाबोदोंमोन शंकर सिं होननाय बिथांनि जेनाखि टेकनिक होनाय जेनाखि आदब खायदा बेखौ लानानै जोङो उन्दै गथ'फोरखौ खावलायदों जेनाखि मास मोननैनि जे कचिंआ जोबनानै थाङा आरो इयुनावबो कचिं जोबनायनि उनावबो न'आव जेनाखि फोरोंनाय टेकनिक आयदाफोरखौ आरो एक्सारसाइसखौ न'आव थानानै खालामबाय थानो खावलायदों आरो होमबासो जोङो बिथांमोननि फिउचारा ब्राइटनेस जागोन आरो इयुनाव बिथांमोना जेनाखि गेलेनाय बिथिंजों बिथांमोननि जिउखौ दाफुंसारनो हागोन जौगासार खालामनो हागोन। बे फोरोंथाय बादाखौ 3 दाननिफ्राय 2 दान खालामनायनि गुबै ओंथिया जाहैबाय जा स्कुल कलेज खुलिबाय आरो लोगोसे समनि आंखाल एग्जाम बायदिसिना जाहांदों बेनिखायनो जोङो क्लजिं सेरेमनि फालिनांगौ जिथिया आरो लोगोसे जोंनि कचार दा मणिपुरनिफ्राय लाबोनाय बिथाङाबो न'खराव माखासे उसुबिदा खोनादों बेनि थाखाय जोङो 3 दानखौ 2 दानाव खालामनाय जादों बिखेखखे स्कुलनि गथ'फोरनि फिउचारनि थाखाय गेलेनायावल' इन्टारेस्ट होबाय थायोबा बिथांमोननि जेनाखि बेसे गोबाव सम लकडाउन जानानै दंमोन बे दासो स्कुल कलेजआ खुलिबाय आरो माखासे गथ'फ्रा लाफुबाय थानाय समावनो स्कुल कलेज गोनां खुलिनायफ्रा गोजान फरायनाय गथ'फ्रा कचिं केम्पखौ गारनानै थानो गोनां जादों बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो 2 दानाव फोजोबनाय जादों आरो जो हम लोग का धेमाजी में जो 2 महीना का कोचिंग कैंप किया था इसमें आपका स्टूडेंट का बारे में क्या बोलेगा स्टूडेंट का बारे में स्टूडेंट का लाइफ कैसे दिखाया आप जो हम पहला आने के टाइम में वो लोग थोड़ा नया जैसा लग रहा था फुटबॉल में तो हम लोग ज़्यादा बेसिक में ज़्यादा ये थोड़ा पहला बेसिक में थोड़ा ये दिया ट्रेनिंग दिया इसके बाद 2 हफ्ता ऐसा बेसिक थोड़ा देने के बाद तो लोग को खेलने वाला जो चीज़ आ गया तो अभी ऐसा करके थोड़ा टाइम लगेगा ऐसा थोड़ा बेसिक में ज़्यादा ध्यान देना चाहिए और ऐसा रेगुलर कोचिंग होना चाहिए साल भर ऐसा कोचिंग करते रहेगा तो बहुत इम्प्रूव हो जाएगा। आप कब से फुटबॉल में था कितना साल हो गया आप फुटबॉल खेला? हम 1999 से खेल शुरू हुआ। कौन सा खेल में आप खेल के आए? सिर्फ हम दूसरा गेम नहीं खेलता है सिर्फ फुटबॉल खेलता है। अब कोच करके कितना साल हुआ? कोचिंग लाइन में हम 2019 से किया कोचिंग लाइन में 2019 में शुरू हुआ।